खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव बोथोरखौ लानानै फैदों मोनसे सांग्रांथि रादाब रायजोआव जायखिजाया समावनो फैनो हागौ गिख्रंथाव बार आरो अखा लोगोसे हरखाबै साग्लोबनो हागौ खोमसिनि थासारि आरो बेखौ नोजोर बोनानैनो माखासे जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावबाय बोथोर बिगियाना नंगौ रायजोआव जायखिजाया समावनो गिख्रंथाव महर लानो हागौ बोथोरा साननि समावबो खोमसिजों साग्लोबनो हागौ बोथोरा जुदि नोंथाङा गोनांथार खामानि गैया अब्ला बाहेरायाव ओंखारनायनिफ्राय सांग्रां जा एबा जानगाराव था बोथोर बिगियाना बेखौ नोजोर बोनानैनो रायजोनि माखासे जिल्लाफोरखौ येलो एलार्ट फोसावबाय आरो बेफोर जिल्लाफोरानो जाबाय माजुलि डिब्रुगड़ तिनसुकिया शिबसागर आरो चराइदेव बेफोर जिल्लाफोराव बोथोरा गिख्रंथाव महर लानो हागौ आरो लोगोसे जरहाट गवालपारा चिरां बङाइगाव जिल्लाफोराव फोसावबाय बोथोर बिगियाना येलो एलार्ट लोगोसे कामरुप मेट्र आरो धुबुरी जिल्लायाव गिख्रंथाव बोथोरनि थाखाय फोसावबाय बोथोर बिगियाना येलो एलार्ट नंगौ रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव बोथोरा लानो हागौ गिख्रंथाव महर साननि समावबो हरखाबै खोमसिजों साग्लोबनो हागौ बोथोरा जुदि नोंथाङा गोनांथार खामानि गैया अब्ला न'निफ्राय ओंखारनाय समाव सांग्रां जा रायजोआव फैनो हागौ गिख्रंथाव बारजों लोगोसे अखा आरो बार बेखौ नोजोर बोनानैनो रायजोनि दाब दाब जिल्लाफोराव फोसावबाय येलो एलार्ट बोथोर बिगियाना